खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा गावखौनो गोग्गानाय मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों मानोना बे समाव रायजो राजाफोरनो जा खोथा होदोंमोन बे खोथा होनायखौ आङो मोनफानि उनाव मोनफा मावफुंगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा बिटिआर ओनसोलनि आरो स्पेशली मसलपुर बियाबनि थाखाय बे समाव गोबां रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो मोननानै गोजोननाय फोरमायदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव आंनि बेथन थामहिनबा बे समाव बिथांनि जे एमसीएलए फान्ड मोननाय बे फान्डखौ दिनैसिमबो बिथाङा गाव बाहायाखै आरो बेफोर रांफोरखौ थामहिनबा बे समाव बेथनखौ रायजो राजाफोरनि मन्दिर मस्जिद लुनायाव बे समाव बाहायबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा मोर कथाटोए आमार सरकारों कथाटो शुनिसे जेनेबा आमी आलारि सोरां बिथांखि मइतो दरमाहा दिउए दरमाहा दि मैं नामघर बनाइছো मैं बाथौ मन्दिर बनाइছো मैं दरमाहा दि शिव मन्दिरत मैं पैसा दिছো मन्दिर बनाइছো आनफालेदि प्रमोद बर' डाঙरियाव आलारि सोरां दिছে এই आलारि सोरांটো आमार बिटिआर सरकारों खूब ভাল এটা आसनी मन्दिर नामघर मस्जिद बिलाकत এই टकाखिनि দিয়ে और सचाके मैं आजिलेके मोर दरमाहातो नामघरत और मैं बाथौ मन्दिरत मैं दिया आइयो आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांनि जे बियाबाव थानाय 200सो सुबायाव बा गामियाव बे समाव मन्दिर मस्जिद लुनायनि थाखाय आं रांखावरि हरदों होननानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा लुनायाव बा मन्दिर मस्जिद लुनायाव जाफुंसार होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय जे आलारि सोरां बिथांखि बे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजोंबो गोबां बेफोरबायदि मन्दिर मस्जिद लुनायनि थाखाय बे समाव बिथांनि जे बियाब बे बियाबाव लुफुंनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि अनगायैबो दे सोरखारनि माखासे खामानिफोर थामहिनबा बे समाव आसनिफोरा जुदि बबेबा मोनसे जायगायाव मोनफैस्लाबाखैबा बैफोरबायदि जायगाफोराव आङो निजेनि रांखावरिजों बा गावनि रांखावरिजोंनो बे समाव खामानि मावनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जेरै आं खोथा होदोंमोन थिग बेबायदिनो मसलपुर बियाबनि थाखाय मोनफानि उनाव मोनफा खामानि मावनाय बे मावनाया सोलिबाय दं आरो सोलिबाय थागोन आरो फैगौ 6 दाननि गेजेरावनो मसलपुर ओनसोलनि गोबां जे बेफोरबायदि जायगाफोर दङ जाय जायगाफोराव आं खोथा होबोदोंमोन बे खोथा होनाय जायगाफोरखौ बा जायगाफोराव गोनांथि जानाय लामा दालां बैफोरखौ मावफुंनो थाखाय आङो थियारि बे समाव बिथाङा खावलायदों दे मसलपुरबासि रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बिथांजों फोनांजाबनो थाखाय बबे मोनसे खामानिखौ बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्ट होनायखौ मावफुंनो थाखाय बिथां राकेश ब्रह्म बिथाङा थियारि बे समाव हांख्रायदों मसलपुरनि थागिबि सुबुंफोरखौ बिथाङा हांख्रायदों जे बिसायख'थि समाव खोथा होनाय बे खोथा होनाय जायगाफोरखौ खोथा होनाय लामाफोरखौ मावफुंनो थाखाय बिथाङा थियारि होनानै बिथाङा खावलायदों मसलपुरबासि बा मसलपुर ओनसोलनि थागिबि रायजो राजा बिथांमोनखौ बिथाङा बुंथिदों जे सरकारनिफ्राय फैनाय बा सरकारनिफ्राय आसनि फैनाय बे आसनि फैनाय आरो माखासे स्किमफोर फैनायखौ नेथ'आलासिनो थामहिनबा फैसान्दि बेनि सिगांनो बिथाङा हाबाफोरखौ मावगासिनो दं आरो मावबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा थारैनो मख'नांगोन जेरै खोथा होदों थिग बेबायदिनो आङो मसलपुर बियाबनि थाखाय खामानि मावनाया सोलिबाय दं गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बे समाव सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा एमसीएलएनि जाखिनि फैयो थामहिनबा बिथांनाव सेलारि फैयो बै सेलारि फैनायखौबो रायजो राजाफोरनि सिबिथायनि थाखाय दिनैसिम होबाय दङ आरो होबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा आरो बिथांनि बियाबावनो खमैबो 200टा आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों बे समाव मन्दिर मस्जिद लुनायनि थाखाय होफुंनो हाबाय आरो बे समाव बिथाङा दान होनाय बा थामहिनबा बिथांनि सेलारिखौबो दान होनाय हाबाफारियाबो सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा मोर कथाटोए आमार सरकारों कथाटो शुनिसे जेनेबा आमी आलारि सोरां बिथांखि मइतो दरमाहा दिउए दरमाहा दि मैं नामघर बनाइছো मैं बाथौ मन्दिर बनाइছো
মই দৰমহা দি শিৱ মন্দিৰত মই পইচা দিছোঁ, মন্দিৰ বনাইছোঁ। আনফালেদি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াও আলাৰী চেৰাং দিছে। এই আলাৰী চেৰাংটো আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ খুব ভাল এটা আঁচনি। মন্দিৰ নামঘৰ মছজিদবিলাকত এই টকাখিনি দিয়ে আৰু সঁচাকৈ মই আজিলৈকে মোৰ দৰমহাটো নামঘৰত আৰু মই বাথৌ মন্দিৰত মই দি আহি আছোঁ। আমাৰ মছলপুৰত 3খনৰো ওপৰত চুপা আছে। মই আজিলৈকে কমেও 200ৰ ওপৰত 250-60 এনেকুৱা আজিলৈকে মন্দিৰবিলাকত কাম হৈছে। আৰু মোৰ জীৱনটো মই গৌৰৱ কৰোঁ, মই নিজকে গৌৰৱ কৰোঁ এইকাৰণে যে মই যি কৈছোঁ মই ৰাইজক কৰিছোঁ। আজিও মই তেনেকুৱা নহয় যে মই BTC চৰকাৰৰ পৰা যিখিনি আঁচনি পাওঁ ইয়াৰ উপৰঞ্চিও কোনোবা যদি ৰাইজে মোক কৈছে যে এফালে দলং লাগে, মই সেই দলংটোও কৰি দিছোঁ। ৰাইজে যদি কৈছে নহয় ইফালে কালভাৰ লাগে, মই নিৰ্বাচনত প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ, মই সেইটো চৰকাৰী আঁচনি ৰখি থকা নাই। মই যেনেকৈ পাৰোঁ যি পাৰোঁ মই সেই দলংবিলাকক কৰি আহি আছোঁ, মন্দিৰবিলাকক কৰি আহিছোঁ। মুঠতে কোনো এখন গাঁৱত মছলপুৰ সমষ্টিত মোৰ প্ৰতিশ্ৰুতিটো যাতে থাকি নাযায় এই কামটো মই কৰি আছোঁ। আৰু এইটো তীব্ৰ গতিত এই 6 মাহৰ ভিতৰত ক'ৰবাত যদি থাকি আহিছে, মই আপোনালোকৰ ছ'চিয়েল মিডিয়াত থ্ৰুদি ক'বহে খুজিছোঁ, মছলপুৰত যদি মই প্ৰতিশ্ৰুতি দিয়া ক'ৰবাত যদি আঁচনি থাকি আহিছে আপোনালোকে মোক জনাওক এই 2-3 দিনৰ ভিতৰত।